आङो गिबियावनो बर' रादाब आरो बड'लेण्ड बर' खौरां साफ्रोमबो निउस नायगिरि आरो फरायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ बयनोबो जासिग्रोबाय। दिनै आं बे कख्लाबारि ओनसोलाव दंफैयो। दाखालिनिफ्रायनो दंफैयो आङो। जोंहा बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दङ फैगौ 8 थारिखआव। नैबे बाइ इलेक्सनावनो जोंनि UPPL दोलोखौ मोजां मोननानै जे मैयासो थांनाय मैयानि दिनाव ओइ रान्दुनिपारा गामियाव प्रनिता बसुमतारी बिथाङा माने जोंखौ जे बिथाङा सासे BPF दोलोनि मावथि सोद्रोमामोन। बिथाङा जोंखौ बारे बारे खावलायहरदों जे जोङो BPF दोलोनिफ्राय नोंथांमोननि UPPL दोलोआव जयनिं जानोसै अननानै जोंखौ एक्सेप्ट खालामदो होननानै बिथाङा खावलायहरदों। बे खावलायहरनायावनो जोंनि मानगोनां बिजाथि जोंनि UPPL जों थिसनजानाय बिजाथि मन्टु बर' बिथाङा लोगोसे आंबो थांदों। थांनानै बिथांमोनखौ जों जबरद'सबो खालामाखै, गावसोरनो लेंहरदों। गावसोर लेंहरनायखायसो जोंबो थांदों। बेयाव 6 जन जादों जयनिं जादों। बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै जोंखौ लेंहरनायसो। दिनैनि दिनाव आरो जोङो दिनै नैबे दहायसो आं एसे फुङाव नुनो मोनदों जे निउसाव ओंखारदों जे बिना गयारि आरो मन्टु बर' मोना जबरदस्ति बिथांमोनखौ UPPL दोलोआव लाबोदो होननानै। नाथाय बियो नंखाय बाथ्रा। आङो रायजो राजा आइ आफानिसिम मिथिहोयो जे बिथांमोनहा जोंखौ लेंहरनायखायसो जोङो थांनानै बिथांमोनखौ जयनिं खालामहैदोंमोन। जाय माने जोङो ओरैनो बे जानो गोसो गैयै मानसिखौ गोदनायाव सेरनानै जाहोबाबो बे जानो हाखाया। ओंखायनो आं बुंनो नागिरदों बिथांमोना जोंनि UPPL दोलोआव जोंखौ बुरखायनानै लांदों मादों होननानै बिथांमोनहा फानबायदों जे दिनै मानि थाखाय जोंखौ बिदि माने फानखो दा मिथिनो मोना। बा बिथांमोना राजनितिकनि खैसाराव गोलैदोंबो जानो हानाय, बा बिथांमोनखौ जबरदस्ति खालामनानै बुंहोदोंबो जानो हानाय। दा जोङो मैया जों फोथायनायावबो होआखै। जों जास्ट जोंखौ मोजां मोननानै दिनै जोंनि मानगोनां BTRनि चिफ प्रमद बर' बिथांनि मावनाय, बिथांनि दैदेननायखौ मोजां मोननानैसो बिथांमोना जोंनि UPPL दोलोआव हाबनो होननानै गावसोरनो गोसो जानानै हाबफैदों। दा जोंबो एक्सेप्ट खालामदोंमोन। दा बेयाव हथात हरसेयाव मा जादों उल्थायै बिथांमोना जोंखौ फानदायनानै दिनै निउसाव बरनदों। नाथाय बियो एकदम नंखाय बाथ्रा। जों माब्लाबाबो बिथांमोनखौ बुरखायाखै आरो बिथांमोनहा मा प्रमान दं जोंखौ जे बुरखायनानै लांदों मादों। जोंथ' बिसोरखौ फन हरनानैबो लेंहराखै। बिथांमोना खिन्थानो हागोन नामा जे मबाइलाव रेकर्ड खालामनानै लानाय दङ नामा बिथांमोना जे जों बिथांमोनखौ फैथारदो जोंनियाव होननानै जों बिथांमोनखौ बुरखायदोंमोन नामा? माबा खिन्थानो हागोन नामा बिथांमोना? दा बेखायनो आं बुंनो नागिरदों जे बोरै हागोन बोरै हाया BPFआ जोंखौ खैसाराव खोख्लैनो हायो नामा? नैबेखौ लानानै रायजो राजा आइ आफानिसिम जाहाथे जोंखौहाय गाज्रि दागो फोनांनो हायो नैबेखौसो नायगासिनो दङ। हाग्रामा महिलारि बिथाङा गामि गामि हाबनानै कख्लाबारि समस्तिखौ जोङो देरहानायनि उनाव सरखार दानो हागोन होननानै गामिनि रायजोनि सायाव फोरमायदों। माबोरै नायगोन? जोङो माने रायजो राजा आइ आफा इसिबां जाम्बा जाम्बि नंला गोदोनि बायदि। सरखार दानोब्ला साबैसे मानसि नांगौ? जोंहा 40ता समस्तियाव 21 जन मानसि मोनोबासो जोङो सरखारखौ दानो हायो। बेबायदिनो जोंहा दिनै BJP आरो UPPL GSP लोगो नांनानै जोङो दिनै सरखारखौ दादों। दा जोंहा गोबां 28 जन दङ। बेयाव जोङो जथेस्थ' जोंहा मजबुत मोनसे सरखारखा BTRआव। दा बिथांमोनहा 11 जन 12 जन माबाखौ लानानै MCLAखौ लानानै माबोरै सरखार दानो हायो? दा जोंहा ओंखायनो जोंना मा होनदोंना रन्जित बसुमतारी बिथाङा होनदों जेरै जोंनि बर' रावाव बाथ्रायाव गैया होमबा अनला खारियाव आगान थाया होननाया नैबे बाथ्रायानो आरोखि। दा बेबायदि जादों। बिथाङा जे बुंबाय थादों सरखार दागोन कख्लाबारि नैबे माबा जोबनाय लोगो लोगोनो सोरखौ लानानै सरखार दागोन?
दे माने रायनाया रायखागोन जोंखौ बुंनाया बुंखागोन बायदिसिना माने मैदेर थाबायबा सैमाया सोंखायो जाहैदों दा बेखौ जों जेबो खर' साया जिहेथु जोंना सरकारा मन्थु देरहाबाबो देरहायाबो जोंनि सरकार थाखागोनखा आरो देरहागोनाथ' 100%खा जोङो गोबां आं मैया दाख्लैनिफ्रायनो फैनानै मोनथिनो मोन्दों रायजो राजा आइ आफाया थांनाय MLA आव बेसेबांमोन बेनि बांसिनसो जोंजों फैगासिनो दङ मानो होनबा जोंजों दिनै GSP दङ BJP दङ बिथांमोननि भटनि बिबाङाबो जोंजोंनो दाजाबफैबाय सिगाङावथ' जों UPPL गोजायैनो देरहाखानायखा UPPL गोजायैनो नैबे कख्लाबारिया जोंनिखामोन नाथाय जोंजों गोबां भटआ प्लास जाफैदों दा बेयाव जोंहा गिनांगौ गैया बिथांमोनहा जोंखौ जेसेबांखि फानदायनो नागिरा जों बेयाव एकदम थरथिंसेबो जोंहा गिनाय गैया आं बेखिनिखौ रायजो राजा आइ आफानो आइजो गांखंनि आफादगिरि हिसाबै दार्थि भाबै बुङो आरो UPPL खौ मोजां मोनग्रा रायजो राजा आइ आफाया एकदम माने ओरैबायदि गोरा जानानै था जे माब्लाबाबो जोङो जोंनि सरकारा बाया बे 5 बोसोरखौ जोंखौ लरेटबो सोमावनो हाया बे एकदम खाथां आं बेखिनिखौ फोरमायो रायजो राजा आइ आफानिसिम रायजोफोरनिसिम मा खावलायनो सानदों रायजो राजा आइ आफानिसिम आं बेखौनो खावलायनो सानदों जे कख्लाबारि ओनसोल हिसाबै आङो कख्लाबारिनि रायजो राजा आइ आफाखौ आं खावलायो जे नोंथांमोननि ओनसोलनिनो सासे अनजालु फिसा फंबाय हिसाबै नैबे मन्थु बर'खौ जाहाथे बयबो अननानै थांनाय बाराव BTC इलेक्सनाव जेरै जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जेरैबायदि भट होनानै देरहाहोदोंमोन थिग बिदिनो रायजो राजा आइ आफाया मन्थु बर'नोबो बिदिनो भट होनानै देरहाहोगोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो रायजो राजा आइ आफानिसिमबो खावलायबाय